हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव बा पाम सानडेआव माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय अब्ला आङो दिन्थिलांबाय थानोसै दायो नोंथांमोना नायलांबाय थादो फाइनालि दायो आङो थांनो ओंखारबाय न'निफ्राय गारिथ' गैला जाहैबाय मा होनना बुङो स्कुटिजोंसो थांनांसिगोन जाहैबाय आरो जोङो दायो फिसाजोजों आंजों थांग्रोसिगोन बिमाया दा दसे उनाव फैसिगोन आरोना बियो माखासे न'नि खामानि मावनानै फैसिगोन आरो जोंहा हाबाफारिया जागोन 9:30 बाजिनिफ्राय दायो 9:15 मिनिट जाबाय दायो जोङो थांनोसै आरोना फाइनालि जोङो दायो नै ओंखारबाय स्कुटियाव गाखोबाय स्कुटिजों थांसै आरोना फाइनालि दायो आङो गेरेजाव सफैबाय दायो आङो दिन्थिलांनो नाजागोन सिंनि नुथायखौ जोंहा दिनै हाबाफारिया माबायदि जायो आरोना नैबे पाम सानडेआव आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोननो दायो आङो सफैबाय आंबो हाबनोसै सिङाव जोंहा बेयाव बाख्नायनाय खुलुमनाया जाबाय थादों दायो नै पाम सानडे होनना बुङो बेखौनो बुङो खिजुर परब माने बे पाम सानडेआव जोंहा नैबिदि खिजुर बिलाइजों हजायो आरोना खिन्थु जोंनिया बांद्राय बिदि डेक'रेसन खालामाखै नियमखौ मानिदों आरोना आङो जि हाबाफारि जागोन आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोननो
मिलिनिफ्राय मासेयाव मुफ्रि डेभिडसन दैमारि सेयाव दङ बाख्नायनाय आरो सिगनेचर लाइमोन बिफान 2 आलासि सिनायथि आरो बरायनाय मुस्लिम बागारि माइनाय आफारि 3 गोनां मेथाइ आइजो बिफान 4 मिथिसारनि सम 5 मेथाइनि सम Say